उदालगुरि जिल्ला भारत भुटान सीमायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। बे बाराव दैनि टेंकिया गावफ्रुना गंसे नखरनि सिलिंखार। मोनथिनाय बादिब्ला खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों नखरनि सुबुंफ्रा। उदालगुरि जिल्ला भारत भुटान सीमाजों नांजाबनाय 38 नं भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय बरबरी फोथार गामिनि गंसे मिनि वाटार साप्लाइ स्किमनि गेजेरजों टंग्ला PHE सिङाव थानाय 2020 मायथाइयाव लुफुंनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि दिनै फुंबिलिनि 8 बाजि रिंगायाव दै थुबुर खालामना दोनग्रा टेंकिया हरखाब बेफ्रुसारनायनि जाहोनाव साखाथियाव थानाय पूर्ण बर' मुंनि गंसे नखरा दैजों सिलिंखार जालाङो। गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायनाय बादिब्ला 5 बोसोर आबुं जायैयावनो बेबायदि हरखाब दैनि टेंकिया बेफ्रुसार जानायखौ लानानै गोथौ जिंगायाव गोग्लैनायजों लोगोसे सिगां समफोराव बेफोरबायदि जाथायनि बागै टिकादारनो फोरमायनाय जादोंमोनब्लाबो बेनि सायाव जेबो राहा लानाय जायाखै होनना दिनैनि सानाव दुखुथिया रायजो राजाफ्रा फोरमायो। दिनैनि जाथाया मथा-मथि आधा घन्टासो जाबाय। आधा घन्टासो उनाव जिथुनिखि जोंहा माबा दैनि टेंकि, बे दैनि टेंकिया माने हरखाबैनो माने ओरैनो सिगां एसे लिक जाबाय थादोंमोन। लिक जानायनिफ्राय हयथ' माने गावबाय आरो गावनानै ओमफ्राय दैयाथ' बहुत अभार थायो नालाय, दै अभार थानायाव बे दै अभार थानाया बे जिथुनिखि न' खाथिनि माबा दैया न' खाथिनि न' मोनसेयाव एकदम सावनो गोलैबाय आरो गोलैनानै बेखिनि जाथाया जानो मोनबाय आरो बेखिनियानो। बेखौ माने एक्जेक्टलि गोसोआव गैयाबाबो माने 20सोआव जोङो हेन्डअभार मोन्दोंमोन आरो 5 इयार्ससो जाबाय। आन्दाजआ जोंनिया साननाया माने बेनो माने जे कमजोरि, हयथ' कमजोरियानो होनना बुंगोन। जेनेबा 4-5 बोसोरसोल'सो जुदि बेखिनि स्किमा थायो होमबा माने खुनु मोनसे फरखायाव माने खालामनो हाया आरो रायजो राजाफ्रा, बेखौनो सानदों आरो आं। खहाया न'आ थांबाय, सानि थिंखिनिया एकदम टटेलि थांबाय होनना बुंजायो। बिनि अनगायैथ' बिदिनो न' सिङाव माने फरायनाय बायदिसिना बिजाब बायदिसिना दं, बेफोर सिजोबबाय। बेफोर मानसि दङमोन सासे, एसे माने 16-17 बोसोरसोनि, बिदि जायासै, एसे सिबाय। दैया एसे साइडआव गोलैबाय, खाफाल मोजां होनना बुंनांगोन। दा लुबैनाया बेनो माने जों लुबैनाया बेनो जेनेबा बेखिनियाव जोङो मथा-मथि 150 घरसोआ माने दै लोंबाय थायो, नङा होमबा? दा दै लोंनायनि जिथुनिखि 150 घरनि मथा-मथि 50 घरसो जोंहा हम कानेक्सन दङ। बेखिनि साप्लाइआ टटेलि दिनैनिफ्राय बन्द' जाबाय आरो ओमफ्राय फैयै माने बिनिफ्राय कालेक्ट खालामनानै लोंनांसिगोन। माने सिंनिफ्राय दिहुननाय दैयाथ' सोलिबाय थागोन, ओमफ्राय स्टक केपासिटिया जोंहा गैया जागोन आरो बेनो। सिगांनिफ्रायनो एसे जाबाय थादों, नोंथांमोना मानो जनायाखै? बेखौ जोङो जनायदो जनायनाया, खिन्थु जोंहा माने थिकादारदो एसे कन्टेक्ट दंमोन। बे जोंहा थिकादारा बुङो माने जोंहा बे कमप्लिट जाखाबाय, माने हेन्डअभार जाखाबाय, बिल सिलखौ क्लियार जाबाय, बेफोरबायदि जों मिथिनो मोनो आरो। दा दिनै जेनेबा मानसि खमखायसो, मानसि फिसाफोर थानायमोनबा हयथ' एकदम माने एटेन टाइम माने डेथ जागौमोन। भाग्य मोजां बिदि जायासै होननानैसो। दा जेनेबा जोंनि गोसोआ बुङो जेनेबा अनेकथा माने जायगायाव बे वाटार माने दैनिनो माने जिथुनिखि स्किम होबाय थानायनि माने सोलिगासिनो दङ। दा बेफोरावबो बिदिनो दुप्लिकेट होनानै जुदि गालांजोबोबा दा माने माबायदि फोथायथावना, बे फोथायथावनाय मा होनना बुंगोन, आंनि बाथ्राया ओंखारबोआखै। थेवबो माने आंहा बहुद दुखु दङ। दा बे दुखु थानायखौ जेनेबा जिथुनिखि जोंहा सरकार थ्रुदि, नङा होमबा, सरकार थ्रुदि जोङो प्रेसार होनांगोन। माने ओमफ्राय डिउटि मेरामथिखौथ' जोङो लुगैखानांगोन। माने बे दैयानो मेन बुस्थु नालाय, बे दैखौ जोङो जाहाथे माने बे जिथुनिखि भिडिअ' नोंथांमोननि चेनेलजों भिडिअ' माने स्प्रेड जागोन, बे स्प्रेडखौ हाजासिम स्प्रेड खालामनांगौ। खालामनायनि गेजेरजों सरकारनि मानसि सोरबा सासे नङा सासे नुगोन। बेखौ नुनाय लोगो लोगोनो जोंबो हाजासे माने जनायनो सेस्था खालामगोन। बे समस्याखौ लोगो लोगोनो माने
सुस्रांनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै सानो आरो जोङो। खुलुमबाय, आं गिबियावनो बड'सा निउसनि फारसे आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय बावहरबाय। दिनै जोंनि बे बरबुरि फोथार बा सोनाब बरमुखुलि बे तिनिआलि जोंनि मिनि बयरिं स्किम बेयावहाय जोंहा गोजौनि दै टेंकिया गावबाय। बेयावहाय जोङो आं स्टार्टिं मोननायनिफ्राय दिनैहाय 4 बोसोरसोआ जादों आरो जोंनि दैनि बहुद प्रब्लेम। दिनै जेरैबायदि दै टेंकिया गावबाय बिथिंनि खाथिनि न'खरा ओरैबायदि खस्थ, जेरैबायदि गथ'फोर सानै दङमोन सिङावहाय भितरावहाय बिसोरो गोब्राबैनो हरखाबै जेरैबो हायो बिदिनो बारग'नो हाबाय आरो जिहेतु बिनि सायावबो आरो न'नि सायाव माबाफोर थायोमोनब्ला बिसोरनि सायावथ' गोबां खैफोदा गोग्लैगौमोन। ओरैनो 8:30 जादों आरो जानाया फुंनि टाइमावनो। बे सिगाङाव जाखायो होननानै मिथिनाय मोनाखैमोन आरो बिदिहाय अकस्मात जादों आरो। लुबैनाया बेनो जोंहा दैनि गोबां खस्थ, जोङो दुगैनायनिफ्राय बायदि लेट्रिनाव लांनायनिफ्राय गासैबो जों बयरिंनि दैखौनो आसा खालामनानै थायो। बेखायनो जों रोगानानै जानांगौब्लाबो जोंहा गोजान जायो जोंनि खिनानिफ्राय फैनाया। बिदिनो जों हायोब्ला अनसुंथाइखौनो लुबैयो आरो जेरै हायो सरकारनिफ्राय जेरै हायो थाबैनो जोंनि बे टेंकिखौ बनायनो थाखाय। दैनि बे बयरिंनि अनगायैथ' जोंहा बिदिहाय बान्दोनिफ्राय दै लायनायनि माबा दङमोन, राहा दंमोन, नाथाय दायो बेबो जाथ'ला आरो गोबां गोरान जानायनि थाखाय दैया मोनफैब्लाबो हाखराव जमा लाखिनो हाया, स्टक खालामनानैहा बिदिनो जों बिदिनो बयरिं दैखौनो आसा खालामनानै जों सोलिबाय थायो आरो बेनि सायावनो सोनारजोबो गासै गाननाय जोमनाय, सुनाय, दुगैनाय, जानाय लोंनाय, संनाय खावनाय गासैनिफ्रायबो बानायफिननायखौ लुबैयो आरो। थिकादारखौनो बेखौनो बुंनो लुबैयो आङो, जों जुदि बेबायदि निखावरिखौनो होननांसिगोन दा जों दैनि थाखाय आंखालनि जायगायाव जिहेतु बिसोरो गोबां बोसोर एबा नांगौब्लाबो 30-40 बोसोरनि नङामोनब्लाबो 20 बोसोरसो सोलिनायनि बनायनानै दोननाय जुदि थाङोमोनब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो बेबायदि थाबैनो जुदि गाज्रि जागोनखौ जों आसा खालामाखैमोन आरो 5 बोसोरावनो बिदि जाबाय। जों गोबां दुखु फोरमायदों आरो रायजोनि जानानै। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों, नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305, 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमि ड्राइभ इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 700224923005, 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।